खुलुमबाय फुंबिलनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 21 जुलाइ 2020 गोथार मंगलबार। फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय एक्स-एनडिबि वेलफेयार ससाइटिआ रन्जन दैमारि सार बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय हगारनांगौ होननानै धर्ना खालामदों। एक्स-एनडिबि वेलफेयार ससाइटिजों लोगोसे बेंगली टाइगार फर्सआबो बाहागो लादों होननानै फोसावनाय जादों। दा मा जानायसै बिथां रन्जन दैमारि सारा जोबथेसालिनिफ्राय थाबैनो गब्ला मोजां जागौमोन। आरो लोगोसे जोंनि बे बिटिसिआव थानाय माखासे बर' फिसाफोरा आइडिमाजों खहा जाजानानै बहा थागोन माखौ जागोन बेनि जेबो थं नागिरनानै मोनाखै होननानै चिरां जिल्लानि रुपालि बर'आ फोरमायहरदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय नेपाल हादोराव दैबानाजों दासिम थैनाया गासै 189 जन जाबाय। बे नेपाल हादोराव जोंनि बर' फिसाफोरबो दङ। बिथांमोनाबो गोबां दुखु खस्थ' सहायगासिनो दं होननानै मिथिनाय जादों। गुबुन फारसेथिं जोंनि बे आसामावबो गोबां सुबुंफोरानो बे दैबानाजों थैनांगौ जाबाय। थिग बेबायदिनो बिथां नरेन्द्र मदिजों आरो सर्बानन्द सन'वाल बिथांमोना दैबानाजों थैनाय सुबुंफोरनो नोगोद 4 लाख रां बान्था होगोन होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौरांखौ बेखेवथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय। बे खावलायनायानो जाहैबाय दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव लांफिनबाय होनना मिथिनाय जादों। जानो हागौ बिथांखौ जोबथेसालियावनो क्वारेन्टाइन खालामना दोनदों। दानिया फैदो दिननि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि हेडलाइन्सआ जाबाय उत्तर प्रदेशनि PCS अफिसार बिथाङा गावनि जिउखौ गावनो फोजोबना लाबाय। मिथिनाय बायदिब्ला एबा फोसावनाय बायदिब्ला बिथाङा फैसानि प्रब्लेमनि थाखाय गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लादों होननानै फोसावनाय जादों। बिथांनि मुङानो जाबाय मानिमान्जारी राय। लोगोसे मैयाहाय गुजरातआव सासे 11 बोसोर बैसोनि गथ'खौ बे गथ'नि लोगोफोरानो दैमायाव नाख्लायनानै बुथारदों होननानै फोसावनाय जादों। जोबोद दुखुनांथाव। बे गथ'आ फरायनाय लिरनायाव जोबोर आखा-फाखामोन होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय रिलायन्स जिअ कम्पानि आरो गुगोल कम्पानिया थारैनो गावसोरनि स्मार्टफन्सफोरखौ लन्च खालामनाय जासिगोन। गुगोल कम्पानि आरो रिलायन्स कम्पानिजों लोगो नांनानै जोबोर मोजां स्मार्टफन्स एन्ड्रइड फन्सफोर बहनगोन होननानै मिथिनाय जादों। लोगोसे जोंनि बे भारत हादराव गोबां बोराइफोरानो कर'ना भाइरास बेमारनिफ्राय रैखा मोननो हादों। जेरै 94 बोसोरनि, 85 बोसोरनि, 90 बोसोरनि बिथांमोना कर'ना भाइरास बेमारनिफ्राय नेगेटिभ महर मोननो हादों होननानै फोसावनाय जादों। बे मोनसे जोबोर मोजां खौरां। जोंनि भारत हादराव गोबां बोराइफोरानो बे बेमारनिफ्राय रैखा मोनगासिनो दङ। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनबाय अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। बाय बाय।